आंनि थाखाय जोबोद मोनसे रंजाथाव आरो मोनसे खुसिनि बाथ्रा होननानै आं सानो। आङो दिनैसिम राजखान्थिनि फोथाराव दङब्लाबो बिटिसि बा आसाम एसेमब्लियाव थांनानै नैबे आंनि गामिया जे समस्थियाव दं, बे समस्थिनि ओनसोलाव एमएलए बा बिटिसिनि एमसिएलए इएम हिसाबै खामानि मावनो दिनैसिम बे खाबुखौ मोनाखैमोन। मानो होनोबा आङो गोबाव सम 5 बोसोर परबतझरा समस्थियाव एमसिएलए जाना खामानि मावहैबाय। बेनि उनाव सोनाब क'क्राझार एमएलए समस्थियाव आङो 10 बोसोरनि थाखाय एमएलए जानानै खामानि मावबोदों। खिन्थु आंनि जोनोम गामिया सानजा क'क्राझार समस्थियाव जिहेथु गोग्लैयो आरो बेनि थाखायनो आङो सोनाब क'क्राझार एमएलए समस्थियाव एमएलए जाना थाहैनायलाय थांनाय 10 बोसोराव नैबे सानजा क'क्राझार समस्थि ओनसोल, आंनि गामिखौ लाफानानै जे दङ, बे ओनसोलाव आङो रायजोनि जानानै खामानि मावनो खाबु मोनाखैमोन। दा दिनै बेसेबांबा 15 बोसोर गेप जानानै थांनायनि उनाव आङो बनबासनिफ्राय घुरिनानै गिदिंबोफिननानै गावनि न'खराव फैनानै बिदा फंबाय, बिब' बिनानाव, बाय बाहागि, गावनि ओनसोल, गावनि आइ आफा, रायजो राजाफोरखौ लोगो मोनफैफिननो मोननाय बायदि मोननानै गोसोआव बिराद मोनसे गोजोननाय मोनदों। जोंनि बिपिएफ हान्जानि आफादगिरि, बिटिसिनि चिफ माने मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा देग्लाय आंखौ दतमा 2 नं समस्थियाव एमएलए बिजाथि हिसाबै गसंनानै बादायनो थाखाय जिहेथु सायख'बाय, आंखौ फसंबाय आरो आंनि गामि अर्थात आंनि बे ओनसोला 2 नं दतमा एमएलए समस्थि सिङाव जिहेथु गोग्लैयो आरो बे हिसाबैनो आङो दासो बेसेबांबा गोबावनि उनाव गावनि गामि, गावनि ओनसोलाव फैनानै खामानि मावनो थाखाय खाबुखौ मोनदों। आरो बे खाबुखौ होनायनि थाखाय आङो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ गोरबो गोसोनिफ्राय हाजासे सिबिनाय आरो साबायखरखौ जासिगोन। दिनै थारैनो बे बनरगाव ओनसोलनि आइ आफा, रायजो राजाफोरनि गोसोआवबो मोनसे रंजाखांनाया फैदों। बिथांमोनहाबो जोबोद खुसि, बिथांमोनहाबो जोबोद मोजां मोनदों। मानो होनोबा आंनि सात्र जिबननि फरायसा आफादाव थानानै जे खामानि मावबोनाय, सोमावसारनाय समाव आं बाहागो लाबोनाय, खामानि मावनायनि आंनि फोथारा नैबे बनरगाव आन्सलिक, जोंनि रामफलबिल आन्सलिक, बेखौ लानानै जे बनरगाव बिटिसि समस्थि जादों, बे समस्थिनि सिङावनो आङो सान हर मोनफ्रोमबो गामियाव साफ्रोमबो रायजोफोरनि गेजेराव थानानै गोलाव सम आन्दलननि खामानि मावबोदों, फरायसा आफादाव थानानै खामानि मावबोदों। दा बे ओनसोलनि आइ आफा, रायजो राजाफ्रा आंखौ मोनसे समाव बे ओनसोलनि सुबुंनि थान्दै महरै जोंनि आइ आफा, रायजो राजाफोरनि खामानि मावजानो लुबैनाया बिथांमोननि गोसोआव दङमोन, नाथाय दिनैसिम बे आबुं जाबोआखैमोन, बे हाबिलासा दिनैसिम फुरन जायाखैमोन। खिन्थु गोलाव समनि ओनसोलाव गोबाव समनि उनाव दिनैहाय बे ओनसोलनि आइ आफा, रायजो राजाफ्रा आंखौ बे जायगायाव एमएलए हिसाबै इलेक्सन गेलेनो फैनायखौ नुनानै गावनि आंगोनि मानसि, गावनि आंगोनि बिदा फंबाय, गावनि आंगोनि फिसा हिसाबै साननानै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा, जोंहा ओनसोलारि गासैबो सुबुंहानो जायगानि मानसिफ्रा दायथ' दं, बे नेताखौ, बे बिजाथिखौ जों जेरैखिजाया गावनि आंगोनि जायगानि मानसि हिसाबै जेरैखिजाया देरहासारनो थाखाय खौसे मदद होनांगौ, खौसे खामानि मावनांगौ होननानै दिनै बयबो लैहोर लैहोर फैनानै खामानि मावफानो बारसोमफैनायखौ नुदों। आरो बे सुबुंनि अनसायनाय, रायजो राजाफोरनि अनसायनाय, रायजो राजाफोरनि बिसास आस्थाखौ आंनि फारसे थानायखौ आं नुनानै थोजासे गोजोननाय मोनदों। दिनैबो आंनि गामियाव आंनि गामिनि जायफोर सोरबा बिजेपियाव दंमोन, जायफोर सोरबा माने इउपिपिएलाव दंमोन, बिथांमोनहा गासैबो फैनानै गामियाव मोनसे गावसोरनो मिटिं हांख्रायनानै बेवहाय आंजों लोगोसे खामानि मावफानोसै होननानै बाहागो लाफैबाय, बाहागो लाबाय। आं बिथांमोनखौ बजबनानै लाबाय, बिथांमोनखौ साबायखर होबाय। आंनि गामिनि मानसिफ्रा दिनैनि बे राजनितिनि दावहायाव आंजों गसंफादों, आंनि गामि खाथि खालानि आइ आफा, रायजो राजाफ्रा आंजों जे गसंफादों, आं बिथांमोनखौ धन्यबाद होगोन। आरो बिथांमोननि जानानै, ओनसोलनि जानानै, गामिनि जानानै, आइ आफानि, रायजो राजानि जानानै आङो जिउ दान होनानै जेरैखिजाया खामानि मावलांगोन। देरहाखांनायनि उनाव ओनसोलनि जौगाखांनाय हाबाफारिखौ आङो थन्न थन्न मोनफा मोनफा गासैखौबो मावलांनो थाखाय अहरह सेस्था खालामगोन। बिटिसिनि फायसा, आसाम गभर्नमेन्टनि फायसा गासैखौबो जोङो बे ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय मेक्सिमाम बोरैहाय बाहायनो हायो, लाबोनो हायो, बेखौ आङो सेस्था खालामगोन। मानसिफोरनि अभाब अभिजग, मानसिफोरनि, रायजो राजाफोरनि उसुबिदा, रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ हानायखिनिखौ फरजायक्रमे आङो एबार सुफुंलांनो थाखाय खामानि मावलांगोन। मानो होनोबा आंबो बे ओनसोलाव खामानि मावनो थाखाय जोबोद गोसोमोन। जोबोद आंहाबो बे ओनसोलाव खामानि मावनायनि थाखाय हाबिलास दंमोन। बे हाबिलासखौ सुफुंनो थाखाय, मावफुंनानै होनो थाखाय आंबो दासो 15 बोसोरनि उनाव खाबुखौ मोनदों आरो बे ओनसोलनि रायजोफ्राबो 15 बोसोरनि उनावसो आंखौ जिहेथु गावसोरनि गेजेराव मोनदों। आंनिफ्राय गोबां आसा खालामनानै दं, गोबां मिजिं दं आंनि सायाव, गोबां फोथायनाय दं आंनि सायाव। आरो फोथायनाय, मिजिं, आसाखौ लानानैनो आंबो दिनैहाय बिथांमोनखौ खौसेयाव लाफानानै खामानि मावलांगोन, आगान सुरगोन। बेवहाय रायजोखौ सिबिनाया, रायजोनि थाखाय मावनाया आंनि परम धर्म, आंनि परम कर्तव्य। बेखौ लानानै आं खामानि मावनो थियारि।